हेलो गाइस नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं निजम आरो नोंथांमोना नायबाय थादों आंनि निजम ब्रह्म इउट्युब चेनेल नोंथांमोनखौ आं साननैसो सिगां मोनसे भिडिअ होदों दे पान कार्ड आरो आधार कार्डखौ माबायदियै अनलाइनजों लिंक बानायनो हागौ आरो बेनिनो नोंथांमोना माबायदि अनलाइनजों लिंक बानायनो हागौ जुदि नोंथांमोना दाबो जुदि खालामाखैबा अब्ला नोंथांमोना खालामनो हागोन 31 मार्च खालारसिम 2020 मायथाइनि 31 मार्च खालारसिम बेनि लास्ट डेट आरो नोंथांमोना जुदि दाबो बेखौ अनलाइन नोंथांमोना लिंक बानायना लायाखै अब्ला नोंथांमोना आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायनानै बानायनानै लानो हागोन नङाब्ला नोंथांमोना जेब्ला बेनि साना बारलांगोन आरो नोंथांमोना जुदि बेखौ लिंक बानायना लायाबा अब्ला नोंथांनि बेंकनि एकाउन्ट्स आरो बायदिसिना डकुमेन्टनि थाखाय जाय डकुमेन्ट्सआव नोंथांनो पान कार्ड आरो आधार कार्ड नांगौ नोंथांमोना बेफोरबायदि डकुमेन्ट्सनि थाखाय नोंथांमोना गोबां हेंथा जेथो जेंनायाव गोग्लैनांगोन बेनिखायनो नोंथाङा सिम्पोल आइडिया आरो गोरलै आइडिया नोंथांमोना बेखौ लिंक बानायनानै लाबानो जाबाय नोंथांनि गावनि स्मार्टफनजोंनो नोंथाङा बेखौ लिंक बानायनो हागोन आंनि नैबे भिडिअखौ नायनानै लानायनि उनाव अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं मिजिं थाबाय लोगोसे भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ बुनानै अल अप्सनाव सिलेक्ट खालामनानै होबानो जाबाय अब्ला भिडिअखौ जोङो जागायजेननोसै गिबियावनो नोंथाङा गावनि क्रोम ब्राउजारखौ अन खालामबानो जाबाय आरो अन खालामनायनि उनाव बेयाव नोंथाङा इ-फिलिं होनानै सार्च खालामबानो जाबाय सार्च खालामनायनि उनाव नोंथाङा बेफोरबायदि हम पेज नुनो मोनगोन नोंथाङा इ-फिलिं हम पेज इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट गभार्नमेन्ट अफ इन्डिया बेफोरबायदि नोंथाङा नुनो मोनगोन मोनसे अपसन आरो नोंथाङा बे अपसनाव क्लिक खालामनांगोन लोगोसे बे अपसनाव क्लिक खालामनायनि सिगांनो नोंथाङा राइट साइडथिं मोनथाम डट नुनो मोनदों नोंथाङा बे डटआव थुनानै नोंथाङा गावनि मबाइल फनखौ एबा गावनि मबाइलखौ नोंथाङा डेस्कटप मड खालामनानै लाग्रोबानो जाबाय लानायनि उनाव नोंथाङा बे लिंकखौ क्लिक खालामनानै होबानो जाबाय बेनि उनाव नोंथाङा नुनो मोनगोन गावनि लेफ्ट साइडथिं नोंथाङा आधार कार्ड लिंक एबा लिंक आधार कार्ड होननानै नोंथाङा नुनो मोनगोन आरो बे अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनानै होबानो जाबाय बेनि उनाव बेफोरबायदि पेज खुलिगोन आरो बेफोरबायदि पेजाव नोंथाङा गावनि पान कार्डनि नाम्बार आरो आधार कार्डनि नाम्बार आरो लोगोसे नोंथांनि मुंखौ बेयाव रोखायै एबा मोजाङै लिरनानै होबानो जाबाय होनायनि उनाव नोंथाङा सिङाव मोननै बाक्सा नुनो मोनदों आरो बे बाक्सायाव गिबि मोनसेयाव सोंनाय जादों नोंखौ आइ हेभ अनलि इयार अफ बार्थ आधार कार्ड बेयाव बुंनाय जादों नोंथाङा नोंथांनि आधार कार्डआव नोंथांनि जोनोम सान आरो नोंथांनि दान जोनोमनि दान मा दानाव जोनोम मोन्दोंमोन बे मोननै मुवाया एबा बे मोननै समा गैया नोंथांनियाव अनलि दङ नोंथांनि बैसो एबा मा सनाव जोनोम मोन्दोंमोन एबा मा मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन बेल' जुदि नोंथांनि आधार कार्डआव दङब्ला अब्ला नोंथाङा बेखौ क्लिक खालामनानै होबानो जाबाय नाथाय नोंथांनि आधार कार्डआव नोंथांनि सान आरो मायथाइ आरो मा दानाव जोनोम मोन्दों गासैबो जुदि दङब्ला नोंथाङा बेखौ क्लिक खालामनो नाङा बेनि उनाव सेकेन्ड बाकसखौ नोंथाङा क्लिक खालामनानै होबानो जाबाय क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा केपचार नुनो मोनदों आरो बे केपचारखौ फिल खालामबानो जाबाय फिल खालामनायनि उनाव नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय होनायनि उनाव आरो नोंथाङा गासैखौबो फिल खालामनानै होनायनि उनाव नोंथांनि आधार कार्ड आरो पान कार्डनि लिंकआ साक्सेसफुल जाबाय नोंथाङा नुनो मोनगोन बेबायदि लिरनाय नुनो मोनगोन बेनि उनावनो नोंथांनि आधार कार्ड आरो पान कार्डनि लिंकआ अके एबा साक्सेसफुल जाबाय नोंथांनि आधार कार्डनि आरो पान कार्डनि लिंकआथ' साक्सेसफुल जाबाय नाथाय बेखौ नोंथाङा माबायदि मिथिनो एबा माबायदि मोनदांनो बेखौ मोनदांनो थाखाय नोंथाङा गावनि हम पेजाव थांबानो जाबाय आरो हम पेजाव थांनायनि उनाव बेफोरबायदि पेज नुनो मोनदों आरो बेफोरबायदि पेजनि नोंथाङा सायाव लिंक आधार नुनो मोनदों बेयाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय आरो क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा बेफोरबायदि पेज नुनो मोनगोन आरो बेफोरबायदि पेजनि सायाव क्लिक हेयार दङ बयनिसिमबो सायाव गोजा खरजों क्लिक हेयार आरो बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होबानो जाबाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथाङा बेफोरबायदि पेज नुनो मोनगोन आरो बेफोरबायदि पेजाव नोंथाङा गावनि आधार कार्डनि नाम्बार आरो नोंथांनि पान कार्डनि नाम्बारखौ साबमिट खालामनानै नोंथाङा होबानो जाबाय होनायनि उनाव नोंथाङा लिंक आधार डिटेल्सआव एबा स्टेटासाव नोंथाङा क्लिक खालामनानै होबानो जाबाय होनायनि उनाव नोंथाङा मिथिना मोनगोन नोंथांनि आधार कार्डआ लिंक जादों ना जायाखै लडिं जागासिनो दङ आरो लडिं जानायनि उनाव नोंथाङा नुनो मोनदों आंनि आधार कार्डआ साक्सेस जाबाय एक्स एसेबां नाम्बार आरो एसेबां अनजिमा बेबायदि फैबाय माने आंनि आधार कार्डआ पान कार्डजों लिंक जाबाय माने साक्सेस जाबाय